हेलो आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो Google AdSense पिनखौ माबोरै भेरिफाइ खालामो आं बेनि सोमोन्दै बे भिडिअखौ बानायनो नागिरदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। नैबे Google AdSense निफ्राय नैबे पिना फैबाय आंनाव। बियो फैयो जेब्ला नोंनि YouTubeनि आर्निंसआ $10 जायो Google AdSense आव, अब्ला बियो नोंनि बाय पस्ट बियो नोंनाव फैयो। बियो फैदोंमोन आंना 13 जुलाइआवनो बेखौ डिलिभार खालामदोंमोन। बिनिफ्राय आं रिसिभ खालामनो मोनदों दिनैसो 23आवनो मोनफैदों बे 23 जुलाइआवनो, नाथायबा दिनै 29 जुलाइ जाबाय। आं दिनैसो बेखौ रिसिभ खालामनो मोनदों। बे माखासे बेले बेजेनि गेजेरजों बियो नांथानानै दंमोन। दिनै आं बेखौनो माबोरै भेरिफाइ खालामो बिनि सोमोन्दै बे भिडिअखौ बानायनाय जादों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अल खालामनानै हो। दा बेखिनियानो। फैदो बिदिब्ला नोंथांमोननो स्क्रिननि गेजेरजों फोरमायलांदिनि। गिबियाव थांगोन जोङो क्रमआव थुगोन जोङो सार्च बाराव। बेयाव एडसेन्सआ नैयाव Google AdSense बेयाव टिक खालामना होदो। बेनि उनाव नै गेवबाय। जुदि नोंहा सिगाङावनो लगइन खालामखानायबा बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। बेनिफ्राय आंनाव नै Your payments are currently on hold because you have not verified your address। बेयावहाय आंनि जि पेमेन्ट बे पेमेन्ट मोननांगौआ हल्डआव दङ। बेनि थाखायनो आङो दा नैबे पिनखौ भेरिफाइ खालामब्लासो आंनि एड्रेसा भेरिफाइ जागोन। बेनिखायनो आं बेखौ एन्ट्रि खालामनांगोन। आङो बे पिनखौ 3 डटआव थांनायनि उनाव नैबे हमाव फैदो। हमाव फैयोब्ला नैयाव मोनसे दं इन्टारफेस फैगोन। टु डु द भेरिफाइ युर बिलिं एड्रेस, you will find a 6-digit PIN in the letter we send you। बेखौ जि पिन सेन्ड खालामदों बेखौहाय बेयाव एन्ट्रि खालामनांगौ। बेवहाय मा होनदों you have the 3 attempts remaining। बेयाव खनथामहाय नों बेखौ थुनो मोनगोन आरो। बेनि उनाव खनथाम मोजां नायनानै थुनांगोन बेखौ। बे जि पिन फैदों बेखौ आं बेखौ थुनोसै। दायो 808060 बेखिनियानो। 8060 दा बेखिनियानो। बेनि उनावहाय नों मा खालामनांगोन, साबमिटआव थुनानै होदो। साबमिटआव थुबाय आङो। Your billing address has been verified। नैयाव खोन्थाबाय बे भेरिफाइड जाबायनो आंनि माबा एड्रेसा बेयावहाय। बेनिखायनो बेयाव भेरिफाइ दहायहाय सिगाङाव जि इन्टारफेस फैदोंमोन बे गैलिया। दा बेखिनियानो। नोंथांमोना माबा मोनसे कनफिउस दङब्ला अननानै कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट्स होनो हागोन। आं नोंथांमोननो रिप्लाइ होगोन। दा भिडिअ'आ बेखिनियानो। आं भिडिअ'खौ बारा गोलाव खालामनो सानाखै। भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गोजोन्थों।